नै गाइस फैलायबाय जों दिनै दाउ लांनो रिक्सादो मदाय होनायाव फुजायाव दाननो गारनाय जोङो दाउ लांनो फैदो गाइस 60टा दाउ लांनो फैदो गाइस नै नायना लाबानो जाबाय दाउ फार्मा गोजानथार जायो आरो गाइस मानिपालथि थांनांगो जों दा इयाव दाउ फार्माव फैना नायना लाबानो जाबाय लकेल दाउ गोजा गाइस फार्म पाहार सायाव गाइस जों रिक्सा लाना थांदो दा फुजानि कारने लानो फैनो कारने इयाव फुजायाव मोननै जायगानि कारने दाउ जों रिक्सा लाना लायनो थांदो लोगो थांदो दा जों बेलासे थांदो दा मोना हराव मोनफैगोन हराव आरो दाउ गोदागोन गाइस नोंथांमोना नायना लाबानो जाबाय लकेल दाउ फार्माव फैदो जों दा नैबेनो जोंना काटिं मेसिना गाइस नैदोनो जोङो बेदर गोदायो गाइस बेदर गोदानो कारने जों जेराव थाङो नै मेसिनखौ लाना थाङो काटिं मेसिन नैबे नोंथांमोना नायना लाबानो जाबाय ओमफ्राय नैबेनो जाबाय जोंनिया ग्राइन्डिं मेसिन दै गुदुङाव होनानै इयाव साफा खालामो गाइस जों मोननै पुरा सेटखौ बायना लाजोबदो गाइस ओमफ्राय जों जेराव दाउ गोदानो थाङो इखौ लाना थांजोबो गाइस मेसिनखौ रिक्सायाव लाना थांनानै साफा खालामनानै ओमफ्राय दै गुदुं टेबोलाव लाबोनो हायो दा आं हानाय खामानिखौ आंनो मावबाय थायो आं बेदर गोदानो नागिरबाय नायना लाबानो जाबाय नोंथांमोना नैबेनो काटिं मेसिना आं थाब गोदालांबाय थादों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै दा जों पुरा साफा खालामखांबाय लोगोफोरा बाखि खानैया साफा खालामदो ओमफ्राय आं हारसिंनो होबाय थादो 36टा दङ आरो दाउआ गाइस दिनैनि दाउआ नै आं दा गोदाबाय थादों गाइस नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आं दा नै बेदर गोदाबाय थादों थाबनो नैबेनो जाबाय मेसिना जोंनिया काटिं मेसिना आं हारसिंनो गोदाबाय थादों गाइस हारसिंनो गोदाजोबगोन आरो 36टा दाउखौ दिनैदो खनथामल'सो जाबाय आरो मेसिनदो हानाया प्रथम एक्सपिरियेन्सआ दा आङो मेसिनदोनो हाबाय थादों आरो गाइस खानथाम जाबाय मेसिन सिखायनाया आङो हानो थेवबाबो हानो हानाय जाबाय आरो गाइस स्पिडआव सिगां आं कुनु दिनै हाफेराखैमोन आरो गाइस दा ओमफ्राय आं दा निजिनो सोलोङालासिनो हानो रोंबाय आरो गाइस दा नै आं बेदर गोदाबाय थादों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय एसे खस्थ' जायोमोन प्रथमाव ओमफ्राय दा रोंबायना गाइस बेनिखायनो दा स्पिडआव गोदानो हानाय जाबाय आरो गाइस मेसिनदो नै आं दा थाब गोदाबाय थादों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय दा नै लोगोफोरखौ खिथिनो नागिरदों नै खासेया लोगोआ ओमफ्राय आरो खासेयाव दङ खानै टटेल जों खाथामदो दिनै 36टा दाउ जोङो साफा खालामगोन आरो गाइस नै बिसोरो खासेया साफा खालामदो खासेया सावना होबाय थादों गाइस जोंना नायबानो जाबाय नै गेसजों सावो खासेया सावस्रांदो नै खासेया लोगो खासेया नैनियानो कन्टेक्टआ ओमफ्राय जोंबो मावो खामानिखौ इ लायो कन्टेक्टखौ नै लोगो खासेया सावबाय थादों ओमफ्राय खासेया साफा खालामदों ओमफ्राय आं हाबाय थादों साथामजोंनो मावबाय थादों आरो गाइस 1 घन्टायावनो जादों गाइस गथाय दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबा बाय बाय।